जानांगौ आंहा बारा गोसोआव गैला आं गोबां मेथाइ रोजाबदों फैलावनि नाथाय गासैबो मेथाइयानो रमान्टिक गोजा आरोखि बे समाव मार्केटखौ नायनानै बानायनांगौ जायो केसेटनि प्रडिउसारफ्रा मार्केटखौ नायनानैसो मेथाइखौ लिरहैयो नालाय बेखायनो आं रमान्टिक मेथाइसो बांसिन रोजाब मोन्दों बिनि गेजेरावनो आं गोसोआव दं आं बुंग्रोनानै लानि लेटेस्ट आं बैसागु मेथाइ बिनि रोजाबदों बिनिफ्राय आं बिनि मेथाइखौ रोजाबाखै फैलाव फंबाया आंनो लिरनो हादोंमोन आंलाय रंजालि रुवाथि बे बैसागु मेथाइखौ बेहाय सायास्रिया मोसादों आरो बिनि गिबियाव गौतमजोंबो रोजाबदों आं आगै फावदर गुफुरै सोमजोरि होननाय मेथाइखौ रोजाबदों आरो मोनसे रोजाबबावदों फालो फालो सिख्लाफोरा ना गुरदों जाम्फैयाव होननाय बेखौबो रोजाबदों आरो सिमाङाव नुनाय रावजेनि फालिखौ बेखौबो दै रिजुआ एक्टिं खालामदोंमोन दां आरो दंबावो गोसोखांदों मामोनलाय मोनसे आङो हरसान गोसोखाङो नोंखौनो रजे आं बुंगारदों जे फैलाव आंनो गासिबो रमान्टिक मेथाइखौ होदों बेनिफ्राय दोंसे दंबावोमोन बा बहुद दङ ओमफ्राय गोसोआव गैया आं दिनै दा दोंसे रोजाबनानै खोनासंनो सानदों ओमफ्राय रोजाबथारिखाय दाना गाराङा बारा जाया अब्लाबो एसे ट्राइ खालामनायसै फैलाव लिरनाय मेथाइ हेलौ ट्रेक्टरसो दामदों जायाखै silverine
गोजोनथोंसै दा थांनायाथ' थांबाय फंबाय बिलाव बसुमतारिया सोरखौ आलो गोजोनै थाहैथोंसै बेखौनो हास्थायबाय आं